Hey guys, Khulumbai, welcome back to my channel. नोंथांमोनखौ फिन खेबसे आरोबावहाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय मिस्टार ग्रेजुएट बड' फुल फिल्मनि शुटिं सोलिगासिनो दङ वेस्ट खामारपारा गामियाव। फिल्म बाय प्रबिन बर' सार, प्रडिउस बाय बिरफुं महिलारि, एक्ट्रेसआव दङ मनीषा, एक्टराव दङ बिरफुं आरो मेकआपआव दङ राकेश, केमेरा पार्सन ओमफ्राय एडिटिंआव दङ क्लिन्टन आरो पेटारसन। आंनि रला जाहैबाय बिबाजैनि आरो आंनि हाजबेन्ड जागोनाहाय रलावहाय आदा कृष्ण दङ आरो दंबावो। स' नोंथांमोनहा नायलांदो। शुटिं जोबखांनानैहाय आदा प्रबिन बर'आहाय एसे एक्टिं खालामदों आरो कमेडिनि। स' नोंथांमोनहा नायलांदो आरो ना। परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी जाना नहीं। ओइ कामिनी कामिनीयाव थांदोब्रा। औ आदा मा जाखो? रुबिला र' थांगौ। रिल्स बानायहैनिफाय रिल्स। बहा बानायहैनो आदा? ओइ बानायसैब्रा फैदों ओइ गथ'फोर गेलेग्रायाव गाखोला हैनि फै। थ' फैद'। थ'दो। साइना मेथाइ खननो फोरोंबाय आंखौ। औ दे। दे, खोना फै। औ।